Hey guys, Khulumbai, welcome back to my YouTube channel. Angni Sanjanavlog channel open खेबसेयाव बरायना थाबाय लोगोफोर आसा खालाम गासिबो मोजाङैनो दङ ओमफाय आंबो मोजाङैनो दङ ओमफाय दिनैनि भिडिअआनो जादों जेरावबो बेरायनो थाङा ओमफ्राय न'आवनो ओंखाम ओंख्रि संगोन आरो आङो लोगोफोर मानो हाजिराफोरबो साथाम दङ दंफां गोदान गायदों आरो ओमफ्राय बिसोरनो ओंखाम संनांगौ स' लोगोफोर बेखौ नोंसोरजोंबो शेयार खालामनो सानदों ओमफ्राय आं मा संनानै जाहोयो बिसोरनो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ स' लोगोफोर थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नाखौ एवना लाग्रोनोसै नाखौ पियासबो होना लाबाय फानलु सामब्राम देना लाबाय ओमफ्राय नाजों बिलाथि संगोन ओमफ्राय नै दालि संगोन हालदै होना लाखाबाय आं हालदै संख्रियावनो होना लाखाबाय नै जों ओंखामाबो गोदौगासिनो आंना अराव संदों Yes, and I'm pretty fun with a nice umbrella and Kayak pedih itu. Kayak pedih itu. Kayak pedih. Sudah? Oh. Hah? Biskut. Pani ভালো বানায়। Dukanya mun fele bay dus dukanya. Dus dukanya. लोगोफोर ओंखाम जानो लाबाय आं थोरसियावनो लाजोब्बाय आं गासिखौबो बे कबि आलु फ्राय ओमफ्राय बे टमेट'जों ना बे दालि बे ओंखाम जानोसै ओंखाम